नै लोगोफोर जोंहा जि गिदिर थाइजौ लाबोदों बोराया नायलाय जि गिदिरखा नै आं लिबनायखौ मा होनो लिबनायखौ भिडिअ लानो बावबाय ओमफ्राय जों दायो जानोसै आरो बेखौ फिसा गिदिरखा ना बेगरा बहुत गिदिर जागोन ना मामा Wow, keep waiting for it. खानाया खानाय गोरा सफ्लांसिगौ मोन नङा थाइजौआ जा गिदिरखा आं बोरै हागोन नंदों आरो आंबो ओंखायनो सिखा गिदिर लाबाय आरो जोङो ना मा मोनसे जानो नागिरदों बिराद गिदिरलै थाइजौआ मामा गोदै बे थाइजौखौ जोंहा बोराया मानो भुटाननिफ्राय लाबोदों आरो भैरबकुन्दआव थांदोंमोन दहाय फुङाव बेनिफ्राय लाबोदों आरो Oh my god, इतना बड़ा है अल्लाहफोराथ' जि बेदर गोदोर गोदोर जाखायो माफ्रा अल्लाह मुस्लिम अल्लाहफ्रा मा जायो बेदर गिदिर गिदिर जायो मुस्लिमखौ अल्लाहफोरनो जा फिसाजो अल्लाहबो होनो दा अल्लाह होनालै अल्लाहयालाय बिसिनि भगबाननिसो नाम दा जों भगबानखौ ओम होनो बिसोरनो आल्लाह होनो गसाइ होनो बिसोरनो आल्लाह होनो आरो मानसिफ्रालाय मुस्लिमसो दा बे बेगरखौ आं जागोन इसां गोदोर ना हानांला आं जागोन बे बेगरखौ नो इतना बड़ा कैसे खाओगे तुम बाबा ने एक साइड खैबो दं बाबानो एवदोंसै र' बिफानो दोनसै इयाव बिफाया टाउनाव थांदों आरो दा फैनानै जाफैगोन मालाय आंहासो मागा मुगि जादों नायलाय फिसाजो मादै जादों नायलाय बेगरा जि गिदिरखा खा के दिखाओ तो जासुली कैसे खा रही है देखो देखो दिव्या कैसे खा रही है मुंह से क्या निकल रही है देखो हेलो बेबी गोथाव मा जि जाखादोंहाय गथ'आ आंबो जानोसै